गिबियावनो नायगोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं बेखौ आरो गोजोनथाव रादाबबो होनो नांगोन दा बेनिखायनो आं खावलायहरदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांहोनानै आं नोंथांमोननिसिम एसे सिगाङावनो भिडिअ लाबबाय थादोंमोन एसे सिगाङाव होननानैनो माने खेबथाम खेबब्रैसो आं भिडिअ लाबबाय जानांगौ सरकारि न'नि अनलाइन एप्लाइ खालामनाया जासिगोन होननानै आं नोंथांमोननिसिम गोबांथार भिडिअ लाफ्लांबाय माने सरकारा बेखौ बुंबाय नालाय उमुक तारिखनिफ्राय मार्चनि 17 तारिखनिफ्राय जोंहा सेल्फ सार्भे एबा सरकार न'नि अनलाइन एप्लाइ खालामनायाबो जासिगोन गासिबो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामना लानो हागोन बेबादिबो सरकारा बुंबाय नालाय जोंबो भिडिअ लाबबाय दा बेवहाय आरो गैया एप्लाइ खालामनाया जायासैलाय आरो बिनिफ्राय दाख्लै एप्रिलनि 3 तारिखआवबो जोंहा चिफ मिनिस्टारा जेब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोदोंमोन दा ओइदिनखालिबो बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदोंमोन मिटिङाव एप्रिलनि 3 तारिखनिफ्राय सरकारि न'नि अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना गावबागावनो एप्लाइ खालामनो हासिगोन जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनाखैबा होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामलायबाय 3 तारिखनिफ्रायनो जागोन होननानै एप्रिलनि 3 तारिखनिफ्रायनो गैया ओमफ्राय ओइदिनखालिनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनाया जायासैलाय नाथायबा दायो जोंहा सरकारि न'नि एप्लाइ खालामनाया जाबाय माने नोंथांमोना दानो एप्लाइ खालामनो हासिगोन जुदि नोंथांमोना गोसोबा दाथ' एसे मोनाबाय नोंथांमोना फट' साफायनायाव एसे दिगदार जागोन दा बेनिखायनो आं खावलायहरदों एप्लाइ खालामनायाथ' जाबाय नालाय गाबोननिफ्राय एप्लाइ खालाम होननानै दा मालासिम थागोन दा बेखौ बुंनो हाया दै लास्ट डेटखौ आं दायो मिथिनानै मोननो हायाखै नाथायबा जोंहा दायो सरकारि न'नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाय एबा सेल्फ सार्भे खालामनाया जोंहा जाबाय नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन एबा सेल्फ सार्भे नोंथांमोना खालामनो हासिगोन जुदि नोंथांमोना न'खौ मोनाखैबा आरो न'खौ मोनखांनायबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन उनाव मोना बे उननि बाथ्रा जागोन नाथायबा नोंथांमोना एप्लाइथ' खालामना लानो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामनायाव जायफोर बिथांमोना लांफैदोंमोन दा नोंथांमोना लांफैजायासैबा सोरबाफोर थालांजाबायबा एबा एप्लाइ खालामनो नोंथांमोना सोरबाफोर मोनासैबा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाथार आरो जायफोर नोंथांमोना सिगाङाव न'खौनो मोनखाथाराखैबाथ' नोंथांमोना मोनखागोनखा दा बेनिखायनो नोंथांमोना बे अनलाइन एप्लाइ एबा सेल्फ सार्भे खालामनायखौ एप्लाइ खालामनो दाबावथारसै दे दा बेखौ नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ मा एपनि गोनांथि आं बेखौ नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरनो सानदों भिडिअखौ एसे मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनो बावबाय नोंथांमोना भिडिअखौथ' गोबां नायो नालाय चेनेलाव दाबो साबस्क्राइबारफोरा 3 लाखआनो जायाखै दा बेनिखायनो गुरै खावलायहरदों आरो अननानै भिडिअखौ नायो जेला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायो आरो जाहाथे आंबो नोंथांमोननिसिम बेबादिनो भिडिअखौ लाबबाय थानो गोसो जायो गोनांथार बेबादि आपडेट फैबाय थाबानो दा बेनिफ्राय सरकारि न'खौ एप्लाइ खालामनो थाखाय आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकफोरखौ होना दोनखाजोबदों आं दायो खोन्थाहरगोन नोंथांमोननिसिम बेहाय आवाज प्लास 2024 सार्भे नोंथांमोना बेहाय थुना होनांगोन दै दा बिनिफ्राय मोननै एपखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगौ दा बे मोननै एपआनो जाबाय नैबे मोनसेया नैबे गिबि 1 नाम्बार नुदोंना नोंथांमोना नैबे लिंक नुदोंना बेहाय थुनानै नोंथांमोना बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनांगोन आवाज प्लास 2024 होननानै नोंथांमोना प्ले स्ट'रावबो सार्च खालामबाबो नोंथांमोना मोननो हागोन बेखौ इनस्टल खालामबानो जाबाय नोंथांमोना दा बिनिफ्राय आरोबाव एप नांगोन बे एपनियानो जाहैबाय नैबे 3 नाम्बारनिया बेनो जाहैबाय नामा जाहैबाय जोंहा आधार पेज आरटि बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव डाइरेक्ट सार्च खालामबाबो मोननो हागोन नङाबा नोंथांमोना नैबे लिंकआव थुनानै थांबानो नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनो हागोन दै दा बेहाय एप्लाइ खालामनोबा डाइरेक्ट नैबे मोनसे गिबि इनस्टल खालामनाय नैबे आवाज प्लास एपखौ नोंथांमोना अपेन खालामनांगोन दा एपआ माबादि आं बेखौबो नोंथांमोननिसिम एसे खोन्थाहरनो साबसिन जासिगोन दा आं नोंथांमोननिसिम बेखौ प्ले स्ट'राव फैनानै खोन्थाहरनो दै दा आङो बेबायदि दा प्ले स्ट'राव बेबायदि फैबाय बिनिफ्राय नोंथांमोना मा खालाम बेहाय सार्च खालामबानो जाबाय नैबे गिबियावनो आवाज प्लासखौ नोंथांमोना नैबे आवाज प्लास होननायलाय नोंथांमोना नुबाय जानांगौ नै आवाज प्लास 2024 नोंथांमोना बेहाय सार्च खालामनाय बे टाइप खालामनाय मिस्टेक जाबाय दा जिखियानो जाया मानो आवाज प्लास 2024 बेखौ नोंथांमोना इनस्टल खालाम आं दा इनस्टल खालामनाय नालाय दा बेनिखायनो बेहाय अपेन देखायदों दै दा बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मामोन पेज आरडि आधार गिबियावनो आधार लिरदो नैबेले मोनबायबो नै रेकमेन्ड खालामबायबो आधार पेज आरडि नोंथांमोना बेहाय थुदो बिनिफ्राय नैबे एप नैबे गिबि नैबे नोंथांमोना नुदों जानांगौ नै आं इनस्टल खालामनाय बेखौ आधार पेज आरडि दा बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनांगौ दा बेखौ इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेक फैफिनदो दा एपआ बहा दं बेखौ नागिरदो नोंथांमोना नैबेलाय बे जाहैबायना नुबाय जानांगौ नोंथांमोना नैबे आवाज प्लास 2024 बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय बेहाय थुनानै नोंथांमोना लगइन खालामदो दाना बेहाय लगइनखौ माने गिबियावनो रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन नोंथांमोना जायनिखौ एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना मा खालामनांगोन बिथांनि आधारखौ लादो बिनिफ्राय फेस अथेन्टिफिकेसन खालामनांगौ नालाय बिनि मोखांखौ देखायनांगौ बिनि मोखां ससे आन्थाखौल' साफायनानै अब्लानो बे लगइन खालामनाय हाबाफारिखौ नोंथांमोना मिथिनो हागोन आरो एसेबां माने रोंथ्राबा नोंथांमोना इउटुब चेनेलाव गोबांथार दायो भिडिअ होबाय नोंथांमोना बेहाय थां बोरै एप्लाइ खालामनांगौ अनलाइनै सरकार न'नि थाखाय बे थांनानै आराम नायदो एप्लाइ खालामबानो जाबाय नोंथांमोना
दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकार न'नि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों न'आव मोनखांबाबो एप्लाइ खालामनानैथ' आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ बुंखायो दा बेवहाय रावखौ माना खालामाखै उनाव मा जायो मा जाया बेखौ बाद दोनदो जायखिजाया सरकाराबो सोलायनो हागौना मा जानो हागौ दा बेखौ बुंनो हाया बेथ' थाबाय थानोबो हागौ स्किमा 2028सिम थागोन ना इसेबां गोबाव सम दं नालाय दा बेनिखायनो आं बुङो आरो जायखिजाया जायफोर न'खौ मोनथाराखैबाथ' मोनखागोनखा नाथायबा जायफोर मोनखांनाय नोंथांमोना मोनगोन ना मोना दा बेखौ बुंनो हाया आरो नाथायबा एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोना गारनो नाङा एप्लाइ खालामबानो जाबाय बे सरकारनिसो स्किम नालाय दा बेनिखायनो आं बेखौनो नोंथांनिसिम खावलायहरदों आरो दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामदो माखौबाफोर बुजियाखैबा कमेन्ट खालामदो शेयार खालामबानो जाबाय बे भिडिअखौ दानिया गासिबनिसिमबो गगा मोननानै रासिदै बुंबाय दा आं बाथ्राखौनो गैला जाथारला दा जेखियानो जाया मानो भिडिअ मोनबाय थानो हासिगोन खस्थ' मस्थ'बाबो नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअखौ लाबोथारबाय सानब्रैसो जाबायमोन आं भिडिअ लाबोया बिराद गाज्रि गगा मोननानै दंमोन दा जेखियानो जाया मानो भिडिअखौ लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो गोजोन्थों